राजा नोंथांमोन नैबे आइजोआ माने गावनि हौवानि फारसे गावनि हौवानि प्रति माने जेबो दया मरम माने अननाय बेबायदि बेनाव सोमजियासै आरोना। माने बिसोरो माने हायद्राबादाव सासे गथ' आरो हौवा हिन्जाव ज' दंमोन आरोना रायजो राजा नोंथांमोन। मानोना बे आइजोआ सोरबा हौवाया माने गले गले माने लेंहरनायावनो सोरबा माने गले गले बुंनायावनो लेंहरनायावनो माने गावनि हौवाखौ माने गारनानै गुबुन हौवाजों खारलांबाय आरोना रायजो राजाजों माने बेंगलराव खारबोबाय आरोना रायजो राजाजों। माने इसेबो माने बे आइजोनाव माने एसेबो साननाया फैयासै आङो गारनानै थांब्ला आंनि हौवाया मा जागोन बेसेबां दुखु खस्थ' सहायनांगोन बेसेबां माने दुखु मोनगोन बेखौ बेनाव माने रिग्रेट माने एसेबो माने उन दाहा खालामनाय जेबो माने बेनाव सानफिननाय जेबो फैयासै आरोना। बियो जोबोद दुखुनांथावना आरो सोमोनांथावना। दा रायजो राजा नोंथांमोन दा नैबे मानसिया माने जाय मानसिजों माने बे हिन्जावा थांफादों आरोना जाय मानसिया बे हिन्जावखौ लांदों बे हिन्जावाबो माने हौवा गोनांसो रायजो राजा नोंथांमोन माने हिन्जाव गोनांसो आरो बे गथ' गोनां हिन्जाव गोनां बे मानसियाबो। नायदो रायजो राजा नोंथांमोना माबायदि जाथावना सासे गथ' गोनां सासे हौवा गोनां हाबा जाखानाय गथ'आ गावनि हौवाखौ गारनानै गुबुन हौवाजों माने गोसो जाब्लानो थांनो हायो आरोना गोसो जाब्लानो माने खारलांनो हायो। बे मानसिनि गोसोआ बेसेबां गोथौ आरो बेसेबां रेजें ना ओरैबायदि थुला बायदि ओरैबायदि माने बिरलाबायनाय माने सोरबा फै होनब्लानो सोरबा आंजों फैदो होनब्लानो आं नोंखौ मोजां मोनो होनब्लानो थाखा फैसा मबाइल बायदि बायदि रिसार्ज खालामनानै हरब्लानो अननाय एसे देखायफ्लाबानो बै हौवाखौ मोजां मोननाय गावनि हौवानिख्रुइ गुबुन हौवाखौ मोजां मोननाय नङा होमबा। बे नेचारा नङा होमबा बे आखल आखुआ दिनै जोंनि बर' समाजाव माने बांनायनिफ्राय बांलांगासिनो दं माने रायजो राजाजों। गावनि हौवाया जेसेबां खस्थ' खालामब्लाबो थाखा फैसा इनकाम खालामब्लाबो अननाय होब्लाबो गाननाय जोमनाय जानाय लोंनाय बायदि रोखोमनि माने मोजाङै लाखिब्लाबो माने गावनि हौवाखौ माने मोजां मोना गावनि हौवानिख्रुइ गुबुन हौवाखौ मोजां मोननाय मोजां नुनाय हास्थायनाय लुबैनाय बियो माने जोंनि बर' समाजाव माखासे आइजोफोरनाव दिनै माने गाज्रि बासा लानो हमदों रायजो राजा नोंथांमोन। बियो जोबोद दुखुनांथावना। दिनै नोंथांमोना मोनथिबाय बे मानसिनाव सोंनायाव बे मानसिया बुंबाय आं माने बे मानसिखौ माने फैसा जाब्लानो साननैसोनि उनाव माने फाथायहरफिनगौमोन दैथायहरफिनगौमोन। नाथाय बे बाथ्राखौ दिनै हमजानायखायसो बे मानसिया बुंबाय। नाथाय हमनानै मोनामोनब्ला मा जागौमोन हमनानै मोनाब्ला नाथाय बिसोरो बेयावनो थाबाय थागौमोन ना हौवा हिन्जावफोरबायदि बेयावनो इन्जय खालामगौमोन बेयावनो थाबाय थागौमोन। दिनै हमजानायखायसो दिनै बे बाथ्राखौ बुंबाय नङा होमबा। बेफोरो दिनै बियो गोदान नङा। दिनै बेबायदिया माने बर' समाजाव जोंनि गेजेराव माने गले गले माने जाफ्लेबाय थानाय मोनसे कमन मोनसे जाथाय रायजो राजा नोंथांमोन। बिनिखायनो जोङो बयबो माने एक्टिभ जानांगोन बयबो सांग्रां जानांगोन। हिन्जावाबो सांग्रां जानांगोन हौवायाबो सांग्रां जानांगोन आरो हौवाफ्राबो नैबेबायदि माने माखासे सभाब सरित्रफोरखौ गारनांगोन हिन्जावाबो बेबायदि माखासे सभाब सरित्रखौ गारनांगोन। अब्लासो माने जोंनि गेजेरनिफ्राय बेबायदिया जानाय नङा आरो जोंनाव बेबायदि जाथाया जोंनि गेजेराव गले गले जानाय नङा रायजो राजा नोंथांमोन। दिनै सोरबा सासेखौ बेयाव जोङो दाय होनो हाया बियो हौवानिनो दाय बेखौ जोङो बुंनो हाया। हौवायानो दायनिगिरि हौवाया लिङाबा हिन्जावा बोरै फैनो हागोन फैगौमोन नों लिङाबाथ' फैनाय नङामोन। रायजो राजा नोंथांमोन बेबायदि नङा माने दिनै हिन्जाव मानसिया जोङो मोनथिगौ नोंथांमोनाबो मोनथिगौ माने हिन्जाव मानसिया जेब्ला गोसोआ दाद थागोन जेब्ला गोसोआ गोरा जागोन अब्ला बै आइजोखौ रावबो साला बेथा रावबो बेबायदि आइजोखौ माने रावबो एदावनो हाया रावबो बेबायदि लानानै खारनो हाया आरोना रायजो राजा नोंथांमोन। रावबो हाया माने गोसोआ थिगब्ला रावबो नोंखौ जेबो खालामनो हाया। हाजार दिल्ली मुम्बाइ जेरावखि जाया बेराय ना
नोंनि गोसोआ थिगब्ला नोंखौ रावबो जेबो खालामनो हाया। थिग बेबायदिनो हिनजाव मानसिया थिग थायोब्ला बेबायदि हौवा मानसिया रावबो लानानै खारनो हाया, रावबो माने थगायनो हाया, रावबो माने बिदि बोबथिंनो हाया, रावबो लुबैनाय लालस देखायनो हाया रायजो राजानो। थ' बिनिखायनो जोंनि गिबियाव जोंनि आइजोफोरा माने एकदम ओरैबायदि सांग्रां जानांगौ आरो ओरैबायदि एक्टिभ जानांगौ, माने बेबायदि गाज्रि मानसिखौ माने मा खालामनांगौ हायो, माने बुजायनोसो हायो आरोना। नोंसोर माने बेबायदि हिनजाव नुब्लानो, हिनजाव मानसि नुब्लानो नोंसोर माने लाइन मारिनो गोसो जायो, मानो बेबायदि लाना खारनो गोसो जायो, मानो बिदि नोंसोरो मानो बेबायदि, थ' बेबायदि माने बिसोरखौ बुजायनोसो हायो आरोना आइजोफोरा। थ' बेयाव थाम्फै अरदों, बिराद थाम्फै दं। दा बागान गेजेराव दङ आङो, बोथोरा गाज्रि, थाम्फैया बारा अरदों। थ' आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानासै। थ' दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। आसा खालामबाय जाहाथे जोंनि आइजोफोरा माने गोहोगोरा जायो, स्ट्रें जायो, न'खरखौ मोजाङै सामलायो, हौवाफोरखौ अनो, हौवाफोरनि सायाव फोथायनाय लाखियो, हौवाफोरखौ अननानै जाहाथे हौवाफोरनि गोसोखौ गोजोन होयो। थ' बेखौ आसा खालामबाय। थ' दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय। गोजोन्थों। थेंक इउ।